ओइ मेगन खानाय इसोर गासै जोंनि बर' हारिखौ सिलिंखार खालामजोबदोंमोन नाथाय जोंनि बर' हारिया गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै आरो बेसोर बिदिखौ नै आरो मानो जोंहानाव थाङा? बुयाखौ नों आंनाव निमाहा होदों नानि बै फंबायनाव बिहैथों दहाय फुंनिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै बियो नोंनि बे सेरजा सिफुं दामनाया दोनदो नोंहालाय बे आंनि सेरजा सिफुंजों मा जाबाय थायोब्रा सिंगि बे सेरजा सिफुंखौ नों आं दामाब्ला नों आं लाखियाब्ला बर'नो सोर खिन्थाबावनो जोंनि फिसा फिसौनो बे जोंनि मोनसे हारिमु बिमा माथा उननि सिख्लाबानो दख'ना दानो रोङा नामा आदालि आं समायनानै खाथियाव थाबा मानो जोनाय मोनो ओमफ्राय जुलिनि खाथियाव थाबा मानो मोजां मोनोब्रा हिन्जावखौ मानो लायलै नोंथां होद मा डेन्जार कुइसनलै बेयो नोंथां नङा आफा जों गामियारि मानसि मावनानै दांनानै जाग्रा जों रावखौबो थगायनोबो रोङा आरो बुंफ्लानोबो रोङा सोर बेलाय राकेश दाबो जाया नामाब्रा फैदोलै एथ' गोबाव खालामो नामा आंनिबो दहायनो जालायसिगौ खिथ'बासो मोनामदों ना आयु बे बेयावसो नांफैबाय थानो टाइम मोनदों फिसा थानानैबो सेंग्रा गोरलै बायदि आयु हारिमु अख्राङाव